दासान्दि ग्लाम अखा हानायनि जाहोनाव जों नुनो मोनदों सानब्रै सानबानिफ्राय गोबां अखा हानानै दङ। दा बेनिखायनो बे बांद्राय अखा हानायजों संकटजों नांजाबफानाय माखासे फिसा फिसौ दैमा दैसा दङ। बे दैमा दैसाया हाजोनिफ्राय बोहैबोनानै बेवहाय लोब लोब बारायबोनायखौ जों नुदों आरो बारायनायजों लोगोसे दिनै बे बल्लामजरा गामियाव बे गाज्रिथारै लोमसावनानै दङ। बाव न' बां खुथि जाबाय, लामा सामाबो बायफ्रुजोब्बाय। दा जों बेखौ नायदिंफैनायजों लोगोसेयै रायजो राजा बिथांमोनजों सावरायदों आरो लोगोसेयैनो बे समाव आंजों लोगोसे बिटिआरनि मानगोनां EM वाटार रिसोर्सेस डिपार्टमेन्टनि उकिल मुसाहारि बिथाङाबो दङ। दा जों सानैजों नायदिंदों आरो बे दैखौ फैबाय थानाय समाव पार्मानेन्ट माबोरै होबथानो हागोन बिनि सोमोन्दै जोङो डिपार्टमेन्टनि मानसिखौ लानानै फैदों। बेखौ स्टाडि खालामनानै नायनांगोन इयुन समाव जों माबोरै बेखौ पार्मानेन्ट बे दै लोमनायनिफ्राय होबथानो हागोन बेखौ जों नायदों। आरो लोगोसेयैनो फुंनिफ्रायनो जिहेतुके बे ओनसोलाव दैया लोमसावनानै दङ, गोबांथार न'आव दाबो माने दैयानो खमियाखै। दा बाव रायजो राजा बिथांमोनहा फुंनिफ्राय जानाय जेबो मोनाखै। दा लोगोसे जोङो जानायनि बेबस्था बिथांमोननो अलरेडि खालायनानै होबाय। दा नायगोन दा मोना समाव मा रोखोम जायो। दैयाथ' दा बांसिनानो राननो हमबाय। दा बेनिखायनो हयथ' एसे सान हाबनाय लोगो लोगो दैयाबो खमिलांगोन। नाथाय न'आव थानायनि जि परिबेस बे दाबो जाथ'वाखै, खारन न' सिङावबो दै हाबनानै दङ। दा बेनिखायनो जोङो डिपार्टमेन्टजों लोगोसे जोंबो बयबो रायजो राजा बिथांमोनखौबो जों खावलायदों बेवहाय मोजां नोजोर लाखिनो थाखाय। दा अलरेडि मेडिकेल टिम फैबाय। बेवहाय दैबाना लोमजानानै हयथ' गुबुन गुबुन लोमजानाय साजानायबो जानो हागौ। एडभान्स जों बिथांमोनखौ दा नायहोगासिनो दङ। दा बयखौबो मेडिकेल चेकआप खालायदों, नांगौ रोखोमनि मुलिफोरखौबो होनाय जागोन। दा बेनिखायनो जों सानदों जों जेसे हागौ एसे बे गामिनि सुबिदा असुबिदाखौ नायनानै हानायमानिखौ जों हेल्प खालामगोन। गंबेसे न'खरा दैजों लोमजादों? बेवहाय जेसेबां गामि दं फ्राय 90% बे गामिनि फेमिलिफ्रानो बेवहाय साफार जानांदों। दा बेनिखायनो 90% माने 100 हमनानै लाजायो, गासैबो जादों होननानै जों बुंनो हायो। बलामजरा गामि, बेयाव दाखालिनिफ्राय एक सप्ताहसिमनिफ्राय अखा हाबाय थादों। बेयाव दिनै हठात संकस सेर, जिहेतु संकसनि दैया नारखोनानै बे दैया ओरै गामिजों फैदों बलामजराजों। बाव जोबोद लामा आरो न' बां खथि जादों। दा MLA बिथां आरो जोंनि दैदेनगिरि बेखौ जों नायफैदों आरो नायनानै जों सानदों नैबे सानसे साननैनि उनाव जोङो जोंनि गेजेराव सरकाराव सावरायनानै इमिडियेटनो बेखौ पार्मानेन्ट बोरैबा प्रटेकसन खालामनो हायो बेखौ सावरायनानै जों थांखि लागोन। आरो बेयाव जानाय लोंनायनि खुब अभाब जादों, बिनि थाखाय जोङो बेबस्थाखौ लाबाय थादों। आरो फार्दार बेयाव जाहाथे बेबादि दैबानाया जाया बेनि माने सलुसनखौ जोङो थाब सावरायनानै जोंनि सरकारजों जों थांखि लागोन। माबाफोर खहा जादों नामा? दासिम जेबो बिदि मेजर खहा जायाखै। न' एसे एनै बायबाय, लामा बायबाय, माखासे खिनिया जादोंआनो, एसे एनै मेजर जायाखै। बिथांमोननो सरकारनिफ्राय माबायदि अनसुंथाइ होनायनि थांखि? दाथ' बानाया दहायनिफ्रायसो जादों आरो जों नायदों। बेनिखायनो दा नायग्रोमोना जे दा माबा मोनसे जागोन, प्रटेकसन जागोन, बे जागोन नङा। आरो बे दै बानायावथ' मावनो हाया। दा ओंखायनो जों मावगोन आरो बेयाव बे गामिनि जिखिनि बेबस्थाफोरखौ जोङो MLA बिथांजों आंजों मा खालामनो हायो जों बेखौ नायबाय थागोन आरो जोंनि सरकारा बाहाय अराय सम दिथा होबाय थागोन।